माथो बिबोनां सफैबाय आंना। औ सफैबायमोन गुमै। गिदिं गिदा फैयाबाथ' दहायनो सफैगौमोन जों। आयौ मानोथो गिदिं गिदा जाबोआहाय? दाखालि अखा हानायालाय माथो जाखो? बेनिखायनो हाब्रुजोब लामायानो। ओंखायनो गिदिं गिदासो फैबाय जों। होमबालाय फैनाया खस्थ'आनो जाबाय आगैमोनहा। आं गान दंजानाय मोनब्ला सानैखौबो बिरनानै लायथारगौमोन आं गान्दुला बायदि। ओरै सासे थिखोना लाबोथारगौमोन आं नोंसोरखौ आगैमोन। मानोथो लायाखै गुमै जोंखौ? गान्दुला बायदि बिरनानै लायगौमोन। गान्दुलानि गानखौ हावनो लाथ'ना। दे जाब रायलायबाय थानांला नोंबो। आलासिफ्रा मेंनानै फैदों दसे रेस्ट लाथोंसै। दे थांदो थां बे दाउफ्रा हमनानै गोदाहैदो माबार। हे नोंबो जाब थिनथारलै आंहा बिबोनांफोरजों रायलायनो मोजां मोनदों। दे थांग्रोदो दे दा खामानि जोबनानै रायलायबाय था बेसिबां रायलायनो। दानो माला संनो माला खावनो माला मोननो माला मोनजानो जागोन। देलै दे होमबालाय गोदाहैग्रोनोसै आं। आगैमोन नोंसोर थाथ'दो दे आं गोदाहैग्रोनोसै। सिखिरि न'फ्राव माबायदि दं खबर सबरा? आइया मारैहाय दं? दं बिदिनो जेरै दं एरै। आइयासो नोंखौ गोसोखांबाय थायो दाबो। गोसोखांनायालाय मानो गोसोखाङा जानो आइया? आंबा आइखौ खदथ' गोसोखाङो। सिगांबो आब' लाफाथिखौबा खदथ' गोसोखांबाय थायोमोन। उनावहाय लासैसो एसे खम जालांदों। ओहाय बे गुमैया जोंना बिराद जौ फाग्लाखाना दाबो जौखौनो गारनो हाया। दे होमबा नोंसोर थाथ'दो आगैमोन आं एसे जानाय लोंनायनि खामानि जगार खालामहैनि। जागोन दे आब' थां। फाग्लिनि बिसिनाया जि मोजांमोन साफाथार। लिबु थान्दां जिरायथारगौमोनहां गिदिरफोरनि बिसिना नङामोनबा। औहाय जिरायनो मोनबालाय मोजांथारमोन। जोंना बिमाया सिगांनो बादा होखानायखा गेदेरफोरनि बिसिनायाव जिरायनो हामा होननानै। आब'आ बेखौ मिन्थिया बावबायगोन जोंखौ बिसिनायावसो जिरायगोन नंदों बे ओंखायनो सियार होफैयाखिसै जोंनो। हास्थारनोसोहाय नै न'आनो दे बेयावनो जिरायलाबायनोसै हायावनो। बेयावनो जिरायनोसै थाफ्ले सुखोलायनाय गुसुनो। औहाय दे बेबायदि दामब्ले प्लासाफ्राव जिरायनानै थाबासो मेंगानाय बादि मोनथारो। आब' मोनबारिया साहा होफैगोन ना होफैयाथाय? आंहा आलासि जाबाथाय बिराद साहा ख्लाब ख्लाब गांसोगारोहाय। थोद फाग्लि खोनागोन लासिं मा साहा बेलाय। जोंना आब'आ साहाजों खारबार गैया आरो आंखौबो लोङा होनना मिन्थिखायो। जारलासोहाय आंहा साहा मोनलोङाबाथाय आलासि जादों बायदिखौनो मोना। अ फाग्लि दाहाय लोंलां लामायाव आं नोंखौ दा लामायाव लोंहोलांगोन। आयु ओंखाम जाखांनानै दा लामायाव साहा लोंलांबावनो हायो आरो। आंहा हनै गुमैया दाउ सिथारनो नागिरबाय बेजों थिब्रे जानानै थांखानांगौ। थोद फाग्लि लासिं खोनागोन सिरि थादो। ओइ लाफाथि बहा थांखोब्रा बेलाय? सोरबा हौवाफोरजोंसो खारफालांखो ना माखोब्रा बेलाय? बिसास खालामलाय लां आजिखालिनि बोथोरावहाय। र' खेनसे खेननै गाबज्रिनानै नायनायबावथारनां। ओइ लाफाथि सना आं जौ फैबायलै लाफाथि सना। आयु फाग्लाया मिंख्लख्ल'नो जौ फेनानैसो फैगारबाय आरो बे फाग्ला हायथाया जायफ्राया। बेनो जाबाय नोंनि एसेल' जौ लोंग्राया माथो फेनानैसो फैखो? सोर हिनजावनाव बाखि लोंनानै फैलायखो नोङो हो? सोर हिनजावनाव बाखि लोंनानै फैलायखो? एसेल' लोंदोंमोनलै सना बेयावनो लोगो मोनबाय लोंहोलायबाय बेयावनो एसे बारा जाबोबाय सना। ओंख्रि गोथाव जानानै हासुनाय गोथाव हासुथारदोंमोनदां बिसिफ्रा ओंखायनो बारा जाबोगुलायथारबाय। बारा रागा दाजोंसैब्रा लाफाथि सना। थांदो ओंखामफ्रा लायदो आं ओंखाम ओंख्रि सोनानै फैथारबाय। मानो ओंखामबाव बे बिसिफोरनि हासुनाय लोंबोनानै उदै बुंखायाखै नोंहा? मा ओंख्रिजों ओंखाम जानोसै नोंलाय? आं दिनै ओंख्रिखौनो सङाखै। जायो लाफाथि सना ओंख्रि नांलाया दे। गरम बोथोरफ्रावलाय मानो ओंख्रि नांलायगौ? सामब्राम गुफुर गरसे फानलु गोथां थाइसेल' लाबो आं सोमनानै जागोन लाफाथि सना थान्दानो। दे एसे दुगैनानै लाहैग्रोदो र' लायनि आं ओंखामा। है जौ फाग्ला मानसिफ्रालाय मा दुगैलायनांगौब्रा आं हायावसो उन्दुना थानोसै दुमफ्लानो। आयदै जौसो लोंनानै थाबाय थानोसो गोसो जाबाय आं। गोसो सिङाव फसायखुमानानै थानाय दाउ मैनायाबो बिरग'लांजाबाय। नै सैमा फाग्ला थांमाथां रोनावगासिनोसो दंलाय माथो सासे। ओइ लाजिनो रोंना रोंला नोङो लाजिनो रोंना रोंला? बुन्दा बोरायनो फा हिनजाव मोननो रोंना रोंला जाखो नोंसोरलाय? जिया बालामदा जानानै थानोसै नामा नोंसोरलाय? आया माथो मानसियाबो जेबो सेन्स गैया नामा बेलाय? माथो जेबो रिप्लाइखौनो होआसै। ओइ आदा मेरगम मा जाखोब्रा? औ फंबाय एन्जर आंखौ लांदोलै फंबाय एन्जर आंना आथिङा रुबायजोबथारबाय आथिं हेबनासो थाबाय आं ओंखायनो बियार गंसेजोंनो जोख्लाय जाबाय आं दा न'सिमखौनो थाबायलांनो हाया हांसो मोनबाय आं फंबाय एन्जर। दे फंबाय आंखौ अनोब्ला मोना लांदो न'सिम। फा मा जानानै लोंलु लोंला खालामबाय थायोब्रा नोंसोरलाय? दुखु दंलै फंबाय दुखु दं फोरमायस' हायै दुखु। नोंनो आं बै बारावनो खोन्थाखांखाबायना मालायना गार्लफ्रेन्डफोरजों गारजानायनि दुखु थायोबा आंना फोरमायस' हायैसो दुखु दंलै फंबाय एन्जर।
आंथ' बोना लांसै थिगानो बोना लांनायनि मा होगोन नों आंनो देलै फंबाय आं देनां हिनजाव लायोबा आंनि हिनजावखौ खेनसे खुदुम एसे खावलायाव खेनसेल' खुदुमनाय होगोन आं खेन्थु होद मा मालायनि हिनजाव खुदुमलाबायनांगौ आंलाय आंखौ गुन्दासो सानखो ना माखो नोंलाय नोंबा माबायदि खावलायनि हिनजावखौ मोनगोन खुरु गोनांखौ ना माखौ मोनगोन नोंबा खुदुमालां मालायनि हिनजावफोरखौ दोन मुगै सुगैनो आं फाल्थुबाबो आंनि गोसोआ एथ' लेथ्रा नङालै आदा मेरगम जाबाय दे फंबाय एन्जर मोजां दे मोजां नों आंखौल' न'सिम दोनलांदो नों आंनि हिनजावखौ खुदुमाबा आं नोंनि हिनजावखौ खुदुमसै जाया होमबा होद जायालै जा आंबो मालायनि हिनजावखौ खुदुमा आरो आंनि हिनजावखौ रावबो खुदुम मोना थांनो गोसो दंना गैलाब्रा खुगाल' दानो जालदाबसे गारनानै थांगारगोनलां र'ब्रा फंबाय र' लासै लासै हमथादो दे आंखौ हमथादो आयु मा हमथालायनाय जाखो नोंस्रालाय मा जाखो ए सिखिरि मोनसे आलासि जाहैनो दानो सफैबायबो आरो मा बेदर मोनजाबोखोलै बिगुमायनाव मालाय आयु माथो आदा मिरगमखौ दहाय थांनायावबो लोगो मोनबाय ओमफ्राय दाबो लोगो मोनफैबावबाय ओमफ्राय मानसियाबो जौ फेलायबावनायसो हामा जानानै जौ लोंखो आदा मिरगम औ हामा जानायनि जौ फेलाबायखो दहायसो गोथांमोन दुखु दंलै जाम्बिफोर आंनाव फोरमायस' हायै दुखु दं हामा फोरमायस'हायै दुखुसो बेलाय दुखुआबो फोरमायस'हायै थालाय लायो औहाय मा फोरमायस'हायै दुखु जाखो थायोबो खोमागोनहाय फोरमायस'हायै दुखुआबो दे एन्जर थाब बोना लांदो दे न'आव थाब बोथोराबो गरमथार दा मानसिया बोरैबासो जागोन मोजाङै लांनानै थुखैनानै फुथुहैदो मोजाङै बोबाय दे आंखौ मोजाङै फंबाय एन्जर दे जागोन आदा जागोन ओइ दुथुमाय बिबारि अफा थांजोबखो होमबा बिसोरो ए आफा सफैबायबो गैया आफा दुथुमाया मालाय सिखिरिजों आलासि जानो थांफादों बिगुमै गोदानाव हाब मा आलासि जालाहैगोरखोब्रा बिसोरलाय मा गोसो जालांखो बिसोरलाय मालाय मोजां गाज्रि खबर लानो थांदों आरो मा बिब'खौहाय बेबो नंगौ खबरालाय लानांगौ मालाथो फैगोन फालाय मिन्थियानो आं माला फैगोन माला मागोन बेखौनो खिन्थालाङाखै आंहाबो सोंनानै लाखिनो बावगारदों फाग्लि गथ'आ गावबो हाखु दाखु ओंखारलांथारबाय नालाय आंहाबो बावलायलांबाय दे आइ आंबो मेंबाय एसे दुगैहैग्रोनोसै माथो ओंख्रि संदों फालाय माबासो आफा नों सबायजों ना सिंगिजों जानो गोथाव मोनो नालाय आं बेखौनो लाबोनानै संफैबाय दे आइ आं दुगैगौमानि ओंखामफ्रा रेडि खालामदो जागोन दे आफा नों दुगैनानैल' फैदो ओंखाम ओंख्रिया मोनखाजोबनाय रेडिखा